खुलुमबाय आंनि दालि मिजि ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय मानसि जिउनि मोनबा सैथो बाथ्रा। सेथियानो जाबाय नोंथाङा जेसेबां गोजौ आरो जोंखोल जाया मानो खोमसियाव स्रांनि गोनांथि जाखायो। नैथियानो जाबाय नोंथाङा जेसेबां माहाजोन एबा धोनि जाया मानो दुगैनो थांनायाव थाबायनासो थांनांगोन, गारि लांनो हाया एबा सुबिदा थानाय नङा। थामथियानो जाबाय नोंथाङा जेसेबां समायना जाया मानो आखल आखुआसो रायखांजागोन। ब्रैथियानो जाबाय नोंथाङा जेसेबां गेदेर आरो बोलोगोरा जाया मानो थैनायनि उनाव ससानसिम लांब्ला साब्रै मानसिनि फाफ्लियावसो गाखोनो गोनां जायो। बाथि नोंथाङा जेसेबां गोजौ जाया मानो इयुनखौ नुहुरस' हाया एबा नुहुरना मोना। गोजोन्थों।